माखौ गोजोन गोजोन होनना बुंबाय थायो बिदि दुइ नम्बरिया बाथ्रा बुंबाय थानाङा सैथो खोथा जानजि दख'नानिफ्राय इन्दि बिफोरनो ओंखाम संनानै जाहोबोदों बबा जोख्रां जादों बबा सोबा जादों हा मोन गुबुन जाथिया दादाफाय दाथ' दादाफाय होनना बुङा जोंखौ बर' जाथि मुर्ख जाथि। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो प्रिन्ट जासिग्रोनानै आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ फुरायै नायलांजोब। नै दा जे जोंनि बर' बिमा एबा सासे आब'आ जे जोंना मानाव गेदेर बिटिसिनि CM प्रमद बर' सारखौ मोनसे दा परिस्थितियाव मा जाबाय थादों परिस्थितियाव जोंनि जे बर' हारियाव एबा आइजोफ्रा माबे अनसुंथाइजों मोनदों एबा माबे बुस्थुआव नै दा मैगं थाइगंनि दाम बारायदों बा बारायाखै बे आब'नि बुंनाय खोथाखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो। बुंबाय थादों बहुत सान्ति सुक्तियाथ' जों दा बाहेरनि ओंखाम जानानै जोंथ' नुगासिनो बहा सान्ति जादों सान्तिखौथ' जों नुवाखैना जोंनो सान्तियावनो थानो मोनाखै माथो जोंनो गुबुन हारिनि गुबुन आथिं सिङाव गाख्लायनानै बा गाथाबनानै जाजागासिनो होमबा मोनसेनि मोनसे बाथ्रायावबो जों नासयजायो नोंनि गाननाय जोमनाय ड्रेसावबो नासयजायो राव हारिमुआवबो नासयजायो होमबा बेफोर नासयजानाया सोरनिफ्राय फैदों सरकारनि बेलानिफ्रायनोथ' फैदों प्रमद सरकारनिफ्रायनोथ' फैदों माखौ गोजोन गोजोन होनना बुंबाय थायो बिदि दुइ नम्बरिया बाथ्रा बुंबाय थानाङा सैथो खोथा बुं नों सासे दामाने गुबुन जाथिनि हिन्जाव लानाय दामाने फेस्ला बाथ्रा बुंनो रोंबाथ' जानाय नङाना सैथो खोथाखौ बुंनो रोंनांगोन होमबासो जों सैथो जाथि सैथोआव सोलिनांगोन जों सासे नों बर' हिन्जाव मोनासै नामा मानो गुबुन जाथिनि हिन्जाव लानांगौ बर'खौ लागौमोनथाय बर'नि थै जागौमोन एनाव हमफोनो बर'नि थै गैया बेखायनो बर'नि जारिमिनखौ मिथिया आं बेखौनो बुङो आरो दिनै बेफोरबायदि जिथु बिटिआर सरकारा बायसान्सआव अननायनि गेजेरजों पाब्लिकफोरखौ बा जोंनि बर' आइजोफोरखौ अननायनि गेजेरजों नोंसिनि चिरां जिल्लायाव बेफोरबायदि बा गुबुन गुबुन उदालगुरि जिखुनु बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जायगा लायै जायगा इन्डास्ट्रि खुलिना होनो हायोब्ला इन्डास्ट्रिफोरखौ खुलिना होयोब्ला नोंथांमोना सलायनो हानाय केपासिटि दङ गैया? जों आजादि सलायगोन खारन जों मोनसेबो बाखि गैला जों रोंनांगौ जों रोंखाजोब्बाय रोंबाय जेला जोंनि फिसा फिसौआबो जाहाथे फरायनानै ओरैनो बेखार दागोलैनानै दाथाथों आरो दावब्ला नोंसोरो मा जेन'बा बे हालामाव थाफैनानै बा बे गुवाहाटि सुवालकुसि ओनसोलाव थाफैनानै जिथुनाखि नोंथांमोननि अरिजिनेल मेन न'आनो बेयावनो खाना गुबुन बिटिआर ओनसोलावबो दं नामा? जोंना बिटिआर ओनसोलाव दङ चिरां डिस्ट्रिक्ट आं आमथिखानि आदसा दा नोंसोरो आमथिखायाव थानानै आमथिखानि सासे थागिबि हिसाबै आमथिखानि हिसाबै बा बिटिआर ओनसोलनि थागिबि हिसाबै नोंसोरो दा बर'नि सासे जोंहा दैदेनगिरि दङ जायखौ बुङो जोङो बिटिआरनि CM प्रमद बर' सार बिथांनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदों ना मोनाखै? जेबो मोनाखै जों सरकारनि जेबो आसुर गावख्लाबसेबो गैया जोंनाव प्रमान देखायनो हानाय मोनसे समाव जे हाग्रामा महिलारिया BPFनि सासे दैदेनगिरि जानानै 17 बोसोर सरकार सालायलांबाय बिथांनि अननायफ्राव माबाफोर मोनदोंमोन नामा? जों हाग्रामानि सारनिफ्राय मोनाखैबाबो जों गोजोननाय दोङोमोन जों दा प्रमद सरकार सारनिफ्राय जों गोजोननाय गैया मानो होनबा बे बिटिआर होनना बुंदों मायाव बिटिआर जाखो मा प्रश्न बेलाय बिटिआर माने बे बिटिआर होनना माने मा बुस्थु बेलाय जों दा DC अफिसाव DC अफिसाव थांबाबो निकेट खालामजायो बबेबा अफिसाव थां बेयावबो जों निकेट जायो बर' जाथि होनना बुंजायो। साननैसो सिगां जोङो बिटिआर एक्स NDBफोरनि बा बिथांमोननि मुं लानानै उदालगुरि जिल्लायाव जोङो एक्स NDBफोरनि मुं लानानै मोनसे लटारि खेलानि गेजेरजों गोबांथार सुबुंफोरनो अनसुंथाइ होनो सानदोंमोन बा अनसुंथाइ होगोन होननानै जों खोनानो मोनदोंमोन बेवहाय माने आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा पारमिसन होनायनि गेजेरजों बे लटारि खेलाखौ होफुंदोंमोन होनना बुंदों बेवहाय नोंथांमोनाबो लटारिखौ लाबाय बायदोंमोन नामा? बेयावबोथ' दुप्लिकेट खालामदों बहाथ' मोजां खालामखो हा जोंबोथ' 2000नि लटारि लादोंमोन ना NDBफोरनि नामैनो जोंथ' जानजि दख'नानिफ्राय NDBफोरनो ओंखाम संनानै जाहोबोदों बबा जोख्रां जादों बबा सोबा जादों हा बिदि खस्थ' मोनबोनाय जों चिरां डिस्ट्रिक्ट फाथाबारिनि होनबाथाय सासेबो बुजायै मानसि गैया दा बे प्रमद सरकारा मा मिथिगौ बियो जों हाग्रामानि समाव जों गोजोननाय मोन्दोंमोन जोंखौ होनोमोन गुबुन जाथिया दादाफाय दाथ' दादाफाय होनना बुङा जोंखौ बर' जाथि मुर्ख जाथि जोंखौ होनोमोन गुबुन जाथिया दादाफाय दाथ' दादाफाय होनना बुङा जोंखौ बर' जाथि मुर्ख जाथि बिदिसो होनना बुङो जोंखौ माबा मोजां बुङो नामा दाथ' याते जायगा नाय दाथ' आवट होनना बुङो बे आवट खोथाया बबेनिफ्राय फैखो बिटिआर सरकारलायनो रावबोआनो जेबोआनो बुंनो हाला बिराद गोजोननाय दोङोलायनो बेखौ लानानै होमबा जोंनि हाग्रामा सरकार थानायाव जों मानो गोजोननाय दंमोन बे सरकार फैनायनि लोगोसेनो मानो गोजोननाय गैया जाखो आरो बुस्थु बाहायनाया मानो अर जोंब्लावजोबखो
जों दा 10 थाखानि माइरं जाग्रामोन हा दिनै मानो 40 थाखानि माइरं जानो गोनां जाखो जों फानोबा मानो दाम गैया आरो जों बायनानै जायोबा मानो दाम दा जों गथ' सानैखौ हिनजावसा गोजा गथ' जा सलायनो बिराद टान जादों फरायहोनायाव दा जों गामि खानाव थाङोबा बेखिनिखौबो फरायनोसो हाबावनाय नङामोन जों दा मालायनि आथिं सुनानैबाबो जानानैबाबो गथ' गथायखौ फरायहोगोन जोंनि बिटिसियाव बिटिआर जे गभर्नमेन्ट बा इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकारा नै दा गोबां XNDB-निफ्राय लानानै गोबां अनसुंथाइ होबाय एबा आइजोफ्राबो 75 75,000 सासे सासेयाव मोनजोब्बाय जानांगौ बा मोनजोबाखै दा बेखौनो लानानै सिगां जे बिटिसि जे खुंथाय BPF-नि खुंथाय समाव जे माखासे बेफार फालांगियाबो मोजां जायोमोन एबा हाग्रामा महिलारिया नों आंखौ जेरै रायजो राजाफोरखौ गोथार गोसोजों अनोमोन एबा नै दानि प्रमद बर' सरकार एबा मानाव गेदेर प्रमद बर' सारा आइजो एबा बर' हारिखौ एबा बर'नि जातिफोरखौ बांसिन सिनाया बेखौ आं बुंनाय नङा बे आब'आनो बुंदों आरोखि अब्ला निस्सय आवगोलनि हाग्रामा महिलारि खुंनायजों एबा नै दानि इउपिपिएल गभर्नमेन्ट सरकार खुंनायजों एसे डिफारेन्स दं नामा दा रायजो राजाफोर नोंथांमोना सो मिन्थिसिगौ खारन गासैबो माखासे बर' हारिखौ बाद दोननानै जाति जनगोष्ठीफ्रानो बुजिजोबगौ आरोखि जे सिगांनि गभर्नमेन्ट सरकाराव माबायदिमोन एबा बेफार फालांगियाबो माबायदि खालामनो मोजांमोन बा गाज्रिमोन खिन्थु नै दा जोंनि इउपिपिएल सरकार गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो माखासे पेकेजफ्रा जोंनि बिटिसियाव रायजो राजा आइ आफामोनहा जे बिनानै लायबाबो एसे एनै लायोमोन दा बेफोर पेकेजफोरखौ माखासे जोंनि टारगेट फर्थ ग्रेडनि सोनायनि लाइन बेफोर गासैखौबो दानजोबनानै एबा बिटिसिनिफ्राय आसामाव हरजोबनानै बेफोरलाय बहाथो जोंनि थाखाय माखासे बेखार जेंनाफोरखौ बहाथो सल्भ खालामबावनो हानो आरो बे माखासे गोबां आइजोफोरनि बेसोर जे बुङा आइजो अनसुंथाइ बिथांखि आइ बिमा माइनावनो माखासे आलारि सोरांनो बेखौ बुङो आरोखि माखासे बाद बाखि बियो इउपिपिएलनि माखासे कर्मिफोरा एसे एनै मोनबाय जानांगौ खिन्थु गासैबो मानसिफोरनो होजोबनो हानाय एबा मोनजोबनायाव सम्भब आरोखि दा बेखौनो बुंदों आं नोंथांमोननि जे एसे मोनसे भिडिअ जे हाग्रामा महिलारि सारनि मोनसे जे सिगां BLT सुक्तिया माबायदि सुक्ति खालामामोन नोंथांमोननो आं बे भिडिअखौ लाबोगोन नोंथांमोनहा भिडिअखौ निस्सय नायजोबनानै जुदि मोजां मोनदोंब्ला जुदि नोंथांमोनहा लाइक आरो कमेन्ट आरो शेयार खालामबानो